दायो आं हामबाय होयो आरोबाव जोङो मा जायो बे दैमालु फंबायखौ जों हामबाय होनांगोन बिराद माने हामबाय होनांगोन जोङो जुग जुग हामबाय होनांगोन जों थैजासे हामबाय होनांगोन मानि थाखाय रावबो मानसिया थिखिया बेबायदि बे फिसा जन्म जानाय समाव बिनि खाफालाव क्रुस आरो बे गोबां जाथायफोर जादों बे समाव बेफोरखौ बे सह्य खालामनानै धर्म प्रसार खालामदों बियो धर्म प्रसार खालामदों नों आं बायदिबा होनगौमोन थोद आं थाबायलालै थोद आं मावलालै होनगोन ना होना सोरबा प्रसारक जाब्ला हिन्जावफ्रा बादा होयोना होआ होयो बयबो बादा होयो नों बुंनो नाङालै नों गसंनाङालै मिटिङावबो होननानै बादा होयो मानो होनबा जों बदनामखौ बायो नाथाय बियो बे गासैखौबो बियो सह्य खालामबाय नायदो माबायदि बे सह्य खालामदों आरो इसिबां बे धर्म प्रसार खालामनानैबो दिनै फिसा हिन्जावा बिना थैबावबायसो अनजाग्राफोर आरो बिनि दुखु मा दंबावो होमबा जों दिनै बे दुखुनि आरो अनगायै मा दंबावो बे फिसा सासेल' दंखायोमोन बेखौबो बियो इसोरनो होबाय बेखौ सोरखौ बिदोंमोन दिनैहाय नायदो जोङो इसाहाकनिसो जोङो फिसालाखौ बिदोंमोन ना इसोरा आफा इसोरा नाथाय बिबो गथायदोंमोन अब्लाबो इसोराथ' बेखौ लाङाखै खिन्थु दिनैहाय बे दैमालु फंबायनि फिसाजोखौ इसोरा लांबाय आरो बिनि गोसोखौ नायबाय अब्लाबो बियो दिनै डाउन जानानै थायाखै बियो दासिमबो प्रसार खालामगासिनो दङ आरो जोंखौ गोसो सोलायहोगासिनो दङ बेनिखायनो जोङो निमाहा होनाया देरसिन आरो जोङो मालायनि पापखौ साननो नाङानो जोङो मा खालामो सोरबा दाय मावब्ला बिनि पापखौ सानबाय थायो आरो सोरबा धोरोमनि खामानि मावबा बिखौ माब्ला माने जोङो बिखौ माने हाखराव खोख्लैनो हागोन माब्ला बुंनो मोनगोन होननानै जों जमबाय थायो नाथाय बै जमनायासो सयतानासो जमो अनजाग्राफोर सयतानासो जमो नों बिदि बुं बेखौ नोजोर हो बेखौ बिदि खालाम होननानै सयतानासो नोजोर होबाय थायो नाथाय जोङो बेबायदि नोजोर होनो नाङा जों हायोब्ला सोरबा गाज्रि मानसि नुदोंब्ला जों बिनानै होनांगौ जेरै फंबाय दैमालुआ दहाय बुंबाय जोङो सोरबा आंखौ निन्दिदोंब्लाबो आं बिनि थाखाय बिनानैसो होयो बेबायदिनो जोंबो बिनानै होयो अनजाग्राफोर आंनि जारिमिनावबो बेबायदिनो गोबां मानसिफ्रा बेबायदिनो आंनि सायाव मुगैनाय निन्दिनाय जों मानसि जाथि जानायखाय किसुमान जोंहाबो गोरोन्थिया थाखायो बेफोरबायदि जेब्ला गोरोन्थि मावो होमबा निन्दिनाय मानसिफोरखौ आंबो फिन होआखै दै फिन होआखै नाथायबा बे मानसिफोरनिफ्राय आं माने उपबास बिनथि प्रार्थना थानानै बिनानै होनायाव साब्रै साबा सयजन सातजनसो मानसि आंखौ निमाहा बिफैदों जेरावनो लोगो मोना आबौहाय आंखौ दुखु दा मोनसे निमाहा होदो आं नोंखौ बै समाव बिदि बुंदोंमोन दायो फंबायखौबो गोबाङानो निमाहा होयो सानसेखालि सासे मानसिया बुंदों होद आं फंबाय दैमालुखौ निमाहा लाहोबाय मानो होनबा आं बेखौ माने बिराद गाज्रि गाज्रि रायफ्लांगारदोंमोनलै होनबाय नायदो जोङो माबायदि मानसिखौ मुगैयोना जों बेबायदि निन्दिलायनायजों मुगैलायनायजों जों सोरगोआव सहैथारगोन ना जों माब्लाबाबो सोरगोआव सहैया अनजाग्राफोर जों माब्लाबाबो सोरगोआव सहैया बेनिखायनो दिनैहाय जोङो गोथारफोरनि जारिमिनखौ दानो फंबाया बुंदोंमोन दै गोथारफोरनि जारिमिना माबायदि जायो जेरै जोङो नुबाय आं चेन्नाइआव थांबाय आंनि फिसाजोआ बेयाव दङमोन आं बै समाव फंबाय दैमालुआ जेब्ला रुजि फानफैदोंमोन ना बे समावहाय बियो खोन्थादोंमोन आइथा मारियानि बेलांकानिनि दर्शनखौहाय बे फंबाय दैमालुआ खोन्थाबाय थादोंमोन दे आइथा मारिया बेबायदि दर्शन जादों बेवहाय माने मा होनोमोनलाय गाइखेर ना बे गाइखेर जिथुनिखि गाइखेरानो माने उसिलायनाय सासे राजानिफ्राय बेबायदि माने बेवहाय मोनसेल' दर्शन नङा दै मोननै मोनथाम दङ बेवहाय मोनसेया जाबाय आइथा मारियानो गाइखेर दौलायनाय गथ'आ आरो लेंग्राया हामनाय आरो मोनसेया जाहैबाय बेबायदिनो गाइखेरा माने उसिग्लायनानैहाय गोलैलायनाय आरो मोनसेया बेबायदिनो माने गोबां मोनबासो माने दर्शन दङ बेवहाय आंनि फिसाजोआ खोन्थानो रोङो आं माहायबा माने एसे बावबायबो बेखौ माने जों बिनानै फैयो आरोना बे जायगाखौ माने फंबायासो जोंनो खोन्थादोंमोन नाथाय आं गावनि खुद मेगनजोंनो बे जायगायाव थांनानै आं प्रार्थना बिहैबाय खनसे नङा आं खननै थांबाय बे जायगायावहाय ओमफ्राय थांनानैहाय आं बे जायगायावहाय बिनानै फैबाय आरो बे गोथार थमास जिथुनिखि जिसुनि सेला ना बे जि जायगायावहाय बियो माने बुथार जादोंमोन बेखौ उनथिंनिफ्राय जंजों सुदोंमोन बे जायगाखौबो आं थांनानै नायबाय दा बे समाव आं जेब्लानाखि फंबाय दैमालुआ खोन्थादोंमोन जि थांनो गोसो जाबाय थादोंमोन आङो माबायदि जायगा बेलाय आयौ बे फंबाया खम गोथार बियो माबायदि जायगाखौ नुहैखो बेलाय आंबो थांथारगौ बे समाव फंबाया होनदोंमोन 20,000सो नांगौ सोरबाफोर नोंसिनि गोसो थांनो गोसो दंब्ला नोंसोरबो थांनो हागोन नाथाय 20,000सो नांगोन होननानै नाथाय आङो मा जाबाय 20,000 फैसाथ' गैखाया नालाय आं फिसाजोनि आमोलाव फिसालाफोरनि आमोलाव बेयाव थांनानै बे जायगाखौ नुहैबाय आरो हाजासे इसोरखौ हामबाय होयो आफा इसोरा बाख्नाय जाथों जिसुआ बाख्नाय जाथों गोथार जिउआ बाख्नाय जाथों आइथा मारिया बाख्नाय जाथों गासैबो गोथारफ्रा बाख्नाय जाथों आरो फंबाय दैमालुनोबो इसोरा हाजासे बोर होबावथों
थिग बेबायदिनो माने बे समावहाय बे खोन्थानायाव आं माब्ला थांनो मोनगोन सानदोंमोन नाथाय आं बे समाव रजिमाला बिबाय थायोमोन दै नाथाय आंबो बेखौ गोथां महराव माने आङो बेखौ माने मोगथां महराव आं नुहैनो मोनबाय आरो बिनि थाखाय आं जास्ट इसोरखौ हामबाय होयो बेबायदिनो दिनैहाय जोङो मा जायो बेबायदिनो जोंनि बिनाय गाबनायखौ इसोरा थारैनो नाजावमारो जोंनि गोसो गाबफिननायखौ इसोरा नाजावो आरो जों गोसो गाबफिननो नांगौ अनजाग्राफोर बेनिखायनो जोङो जेब्लायबो एसे बेमार जाब्लानो नै मैया दाखालिसो आंनाव सानथाम बिजाब फैदों सासे मानसिना बेबायदिनो आंबो होनदोंमोन आं बोलो गैया आं बेबायदि बिनो हाया हामो हामा बे इसोरनिसो इसा माने मानसिया जाहैबाय मा माने बे फंबायनावसो फैनो गोनांमोन ओमफ्राय दायो मानसिया गोबां माने जायगा जायगा थांनानै थाखा गारो 50,000 बे थाखा गारबाय आरोना ओमफ्राय बियो दाखालि बारा जाथारबाय सिगाङावनो आंखौहाय नै जोंनि गेजेरावहाय माथियास जोंहा बिबोनांनि हिन्जाव फैफादों मनिका आरो बियो खोन्थाहरदोंमोन आंखौ बै समावहाय माने जोंनि बे गोथार मैखुन परबनि सिगां से आंखौ खोन्थाहरदोंमोन बाजैलै नोंनावहाय मानसि थांनो नागिरदों होनबाय आं होनदों दाथ' गोथार मैखुननिबो सम दा बिनो मोननाय नङा बिनि उनावहायबा आङो हागोन होननानै बे समाव बियो फैयासै माने हाजारसे माने अजा बेजा डक्टर बोजों थांग्रोबाय आरोना गोजान गोजान जायगायाव थांग्रोबाय आरो बे नायजाबाय नायजानानै दाखालिहाय ओइ आब' आं नोंनाव थांगौमोन होनबाय बिमाया आं होनदों मानो होनबाय जोंना फिसालाया बारा जाथारदोंना होनबाय होद दाथ' सम जानाय नङा फैगोन सुक्रबार शनिबार हानजाफोरखौ लानानै थांगोन नोंनियावनो होनबाय ओहो आब' मानसिया बारा जाथारबायना जिउआ गबान गथारबाय आब' नों एसे अननानै बिनानै होथारदो बाल होनबाय दे होनबाथ' आं दायो नोंखौ उखाय माखाय लिंहरा नों गाबोन फुङाव फै होनबाय आङो फुङाव फैना सानथाम बिबाय ना सानथाम बिनायजों इसोरा डाइरेक्टलि किसुमानखौ दांनानै सोखाया बे बेमारखौनो मोनाखैमोन मानसि होनबाय थादोंमोन आं होनबाय नोंसोर मानसिखौ बारा गोसो दाफोथाय इसोरनियाव बि इसोरानो राहानिगिरि हेफाजाबनिगिरि रैखानिगिरि राहानिगिरि अब्ला बियो फैबाय ओमफ्राय फैनानै जेब्ला नैथि सान जाबाय देवबार गोलैबायना आंथ' सुनिबारनिफ्रायसो बिदों बे शुक्रबारखालि आंखौ बुंहरबाय नालाय सुनिबारखालि बिबाय आं देवबारखालि जेब्ला बिबाय आं होनदों बे मोनसे बेमारबो जानो हागौ नोंसोर आल्ट्रासाउन्ड खालामबाय नामा खालामबाय होनदों एक्सरे खालामबायना खालामाखै खालामबाय होनदों ओमफ्राय बबेयाव थांखो होनबाय गासैयावबो थांजोब्बाय नामा जों पासिघाट बहा मा जाथाय माबा अजा बेजाफोर दङ बेफोराव थांजोब्बाय आरो टेस्टफोरफ्रावबो थांबाय डक्टरफोरनावबो हामाखै बा आं होनदों नोङो थो बिदिबालाय बे बिनद मास्टार दङ आरोना मानसिया MBBS हमिय'पेथिक बा आं होनबाय बेवहाय थो बा आं होनदों नोंसोर गासै डकुमेन्टसफोरखौ लाजोब आल्ट्रासाउन्ड खालामनाय मानायफोरखौ अब्ला बियो होनदों दे लासिगोन होननानै बुंनानै आंनि न'निफ्राय बिमा फिसा बाइकआव थांब्रबनानैहाय बिसोरो माबा लेखाफोरखौ लानानै फैबाय होमबा लानानै फैनोबो बावबावबायसो जेब्ला डक्टरनाव थांबाय मोनहैबाय होमबा होनबाय बे लेखायालाय बहा नायबाय आं बेखौ होनखादों बेथ' आरो माबानिसो बे मा होनो बाप्टिस्ट हस्पिटालाव लांनायनि लेखासो बेयो रिपर्टसो बेयो नोंसिनि आल्ट्रासाउन्ड लेखायानो गैया माथो बा बियो होनबाय दा थानांगौमोन होनबाय बेयाव गैया होनबाय आं ओमफ्राय उनाव डक्टरनो दिन्थिबाय डक्टरा होनबाय आल्ट्रासाउन्ड नांगोन बिनि लेखाखौ मोनबासो बिनि बेमारा मा जादों आं बेखौ खोन्थानो हागोन बा आं बिसोरखौ बुंबाय थो होमबालाय थांनोसै सार होमबाबो माबा मोनसे हरदो जाहाथे बिनि देहाया एसे मोजां जानाय बायदि उनाव मोननैसो मुलि हरनानै बेखौ दौहरबायबो ओमफ्राय फैनानै बियो नैबेयावहाय माबायाव बालिपारायाव फैबाय आल्ट्रासाउन्ड खालामबाय नायबाय बेमार ओंखारबाय अन्थाइ दङ आगदाथिंहाय 5 mm आं सोंबाय सार बेसेबां खै mm जाखो बियो होनबाय 6 mm जाबाय माबा 5 mm जाबाय आरो पिटि लिभारबो दङ लोगोसे बे मानसि जाबाय नामा मानसि जाबाय जायाखैना होमबा जोङो किसुमान फोथायनायजों नायदो सानथामनि बेबायदि ट्रिदुम लानायजों बेयो मा जाहैबाय बे बेमारखौ मोनबाय थिग बेबायदिनो जों बिनायजों अकलि जों बिथांनायजों हामगोन बे नङा किसुमाना हामो दै खिन्थु किसुमाना बेमारा माने जोंनो राहा होयो लामा दिन्थियो इसोरा बेबायदिनो जोंनो लामा दिन्थिबाय आरो दा मानसिया बोरि गामि मण्डलिनि गिर्जा न'खौ लुनो थाखाय आखायाव लादों बियो ओमफ्राय दा बियो माने गिर्जा न'खौ मावगासिनो दं होननानै दासो फैनायाव हनै जोंनिजों लोगोसे थाफानाय बयबो खोनाजोब्बाय आइजोफ्रा आं फन खालामहरदोंमोन माब्रै जाखो बेमारियालाय बियो होनबाय जथेस्थ' मोजां जानानै दङ दा गिर्जाखौ मावनो थाखाय माने माबा मा होनो गायसननो थाखाय गायसनखाबाय फाउन्डेसन माने बानायनो थाखाय माबा खालामदों आरोना थिग बेबायदिनो अनजाग्राफोर बेखौनो बांद्राय जोङो मानसि आजिखालि बेमाराबो बुहुत बेलेग बेलेग किसिमनि जादों बेनिखायनो जोङो मानसि होननानैबो बांद्राय गोसो फोथायनो नाङा जोङो इसोरनियावबो जों नांथाबनो नांगौ बेनिखायनो आङो बारा गोलाव बुंनो थांला आङो फंबाया हयथ' गोबां बुंनोबो हागौ जोंबो खोनासंनो गोसो जायो फंबायनिखौ नाथाय जोबनायावहाय आं फंनैसोल' बे बाथ्राखौ बुंनो सानदों नुजाहोनायनि लिरहरनाय 22 अध्यायनि आटआवहाय लिरनाय दं 8 पदआवहाय बेवहाय होनदों जोबथा बाथ्राफोर आरो बोर होनाय आं जहना बेनो जाबाय बेफोरखौ खोन्थादों
आरो नुदों आरो जेब्ला आं खोनादों आरो नुदों आं बिखौ खुलुमनो आंखौ दिन्थिनाय आरफोरनि आथिङाव गुग्रुबबाय नाथाय बियो आंखौ बुंबाय नों बेबादि दाखालाम आं नोंजों आरो नोंनि लोगो नाबिफोरजों आरो बे बिजाबनि बाथ्राफोरखौ मानिग्राफोरजों सासे लोगो लेंसो इसोरखौ खुलुम। जेब्ला बे बिजाबखौ लिरदों नुजाहोनायखौ ना जोंनो रिट्रिटफ्राव गोबां फादारफ्रा खोन्थायो आरो आङो बेखौहाय फादारा फरायनो आं फरायबाय बेखौ गोथार जहना मा नुदों बेखौ बे लिरगिरि जहना मा नुदों बेखौ जेब्लानोखि गोबां खृष्टानफोरखौ नासयनाय जादोंमोन बे समाव बे मोनसे गुवायावहायसो बियो थाखोमादोंमोन थाखोमानायावनो बिनि नोजोराव बे टिभियावहाय जेरै नुदों जों जा टिभिखौ जेरै नुयो बेबायदिनो माने आरफुआ बेनो फोरमायदों आरो बे लिरलांबाय थादों आरो बे बिजाबखौ ना बे नुदों आरो बे लिरलांबाय थादों बेखौहाय गावनि मेगनजोंनो बे नुदों आरो टिभि बायदि नुनाय बे बिजाबखौ बियो लिरबाय थादों। अब्ला नायदो माब्रै जोङो इसोर गैया होननो बेखौ दिनैहायनि बे नुजाहोनायनि बे माखासे बाथ्राफ्रा दिनैहाय जोंनोहाय मा जागासिनो बे खामानि माखासेफ्रा जाफुंगासिनो दङ आरो जों थैनायनि उनाव मा जागोन बेफोरबायदिनि सोमोन्दै बेबो माखासे फोरमायनाय दं आरो जों माबायदि जानांगौ बिनि बिसयबो जोंखौ फोरमायदों। आरो बियो आंखौ बुंबाय नाबि फोरमायनाय बे बिजाबनि बाथ्राखौ खोबनो नाङा मानोना समा खाथिसै गाज्रि मावग्राया मावबाय थाथों आरो मैलाया मैला थाबाय थाथों आरो धोरोमियाया धोरोमियानो थाबाय थाथों आरो गोथारा गोथारैनो थाबाय थाथोंनो। अब्ला नायदो इसोरा माबायदि होनदों बेनिखायनो जोङो इसोरखौ मोनबाय जेब्ला बैखौ आसि थुनो नाङा जों गाव गावनि इसोरखौ नागिरनानै फै जों मोजां पापसिकार साक्रामेन्ट दौरिफोरजों लोगोसे जोङो बे दा जों फंबाय दैमालुआ सासे दौरि नङा नाथाय बियो जोंखौ गोसो सोलायहोदों जेरै बै समाव जहन बाप्टिस्टाफ्रा जिसुनि सेलाफ्रा मावदोंमोन थिग बेबायदिनो फंबाया जोंखौ गोसो सोलायहोदों गोबां खना खनला थांनानैहाय मानो होनबा मानसिफ्रा गोबां बे बोथोराव बे मुगायाव इसोरखौ सिनायनो नांगौ बेनिखायनो बियो जोंखौ सिनायहोदोंसो गोसो सोलायहोदों गोसो फाफिनहोदों नाथाय जोङो दौरिफोरनि द्वारायनो मोजां पापसिकार साक्रामेन्ट लानानै जोङो थानो नांगौ आरो नाय आं गोख्रै फैगोन आरो साफ्रोमबो बिनि मावनाय बादि होफिननो आंनि बान्थाया आंजों दङनो। बा गोथां आरो गोथैनि बिजाबावहाय नोङो मोजां जुदि खामानि मावबायबा नोङो गोथांनि बिजाबाव लिरजाबाय थाबाय गोथैनि नों खामानि गाज्रि खामानि मावदोंब्ला नोंनि गोथैनि बिजाबाव लिरजाबाय थाबाय होमबा नोंखौ दाबायदियावहाय थांब्ला आफा इसोरा सोङा नों बिदि मावबायना नोंखौ सोङा नोंनि पापमा उजना बांसिन जाखो ना धोरोमनि हाबा मावनाया बांसिन जाखो। जों जुदि धोरोमनि हाबा मावोब्ला जोङो मा सानो माने आंखौ बाख्नायगोन आं बेबायदि जागोन माने आङो ओरैबायदि जों सानो खिन्थु बाख्नाय जानो लुबैनाङा अनजाग्राफोर जोङो मा जायो धोरोमनि खामानि मावनाया गावजों लोगोसे गुबुनखौ सोलायहोनानै जोङो मा खालामो जोंबो बासायजानायखौ मोननाय बायदि जोंनि जिउआ बासायजानायखौ मोननाय बायदि जोंनि बे काथलिक कालिसियाव गुबै पापखौ खोन्थादों आरो गुबै जों जे सोरगो रायजोआव थांमारो थैनायनि उनाव अनजाग्राफोर बे बाथ्राखौ जोंनि बे काथलिक कालिसिया बे बाइबेला जोंनो खोन्थाथारदों आरोना। बेनिखायनो जोङो धोरोमनि खामानि मावबा जोङो माने गावखौ इसोरनो जों मानसिखौ गिनो नाङा दहायनो फंबाया होनदों मानसिखौ गिनो नाङा मानसिखौ जोङो गियोब्ला जों सोरगो रायजोनि अधिकारि जानो हाया बेनिखायनो जोङो मानसिखौ गियोब्ला जोङो मा जागोन जों लेक्सार होनायावनो खेबसे इदि जाबाय दै आं फंनैसो बुंनानै फोजोबनि नै बे बाथ्रायावनो आं बुंनि मानो होनबा बुंदों होफिननो आंनि बान्थाया आंजों दङ। खेबसेखालि बेबायदिनो आं दाबसे जायगायावहाय इसोरनि गोथां रावखौ बिजिरबाय थानायाव गुबै काथलिकनि बाथ्राया ओंखारबोबाय ओइ पिटर नों फाथर बे अन्थाइनि सायाव आं गोगोम गिर्जाखौ लुगोन होननानै बुंगारबायना बाइबेल बेखेवनायाव बेखौ मोनबाय दानिया आङो बे बाथ्राखौ बुंबाय आं मालायनि धोरोमखौ निन्दियाखै आं मुगैयाखै नाथाय मा जोंनि काथलिक कालिसियानि हुदा बायदि हाबा जानायनि बिसयखौ आं बे बाथ्राखौ बुंबाय बे बाथ्राखौ बुंनायाव सानैसो आइजोफ्रा जोंनिनो काथलिकखा नाथाय फिसाजोआ माने बेलेग गुबुन धोरोमाव थांबाय आरोना दानिया ओरैबायदि रागा जोंबाय सासेयाथ' माने बुनोबो ओंखारबाय आंखौ माने मोखाङावथ' ओंखाराखै साइडआव ओंखारबाय आरोना बुनो बेबायदि जाबाय आरो खिन्थु आं बुंनांगौ बाथ्राखौ आं बुंबाय खिन्थु इसोरा जेब्लायबो लोगोसे थाफायो दै गसङो जेब्ला अखानि फुङाव आं नबेनायाव थांफिनबावबाय होमबा समावहाय मैयालाय आइया मा जाखो मानो फैयाखै बेबायदि बुंनाय बाथ्रायावहाय बियो फोरमायबाय आरो ओमफ्राय दे जोंबालाय निमाहा बिनि मानोबा आंनि बुंनायाबो गोरोन्थि जादों जानो हानाय आं जुदि मुगैबाय बा निन्दिबायबा आंखौ निमाहा होदो खिन्थु जोंनि काथलिक कालिसियानि रुल बायदि आं बुंदों नाथाय ओरैबायदि जोंनि आइजोफ्रा जाबाय माखासे आंनि जानानै गसंबाय इदिबा जों बोरै गसंथागोन बे नंगौ बाथ्राखौनो बुंदों बियो जोंनि आब'आ बेबायदि होननानै माखासे आइजोफ्रा गसंजोब्बाय नङाना आंनि जानानै आं इसोरखौ हामबाय होबाय आफा
थारैनो धोरोमखौ बुजिमारदों नंगौयैनो बिसोरो नंगौ बाथ्राखौनो बुजिमारदोंथ' होननानै बा बयबो माने जोङो मोजां शुभ हिसाबै निमाहा लालायनानै बे नबेनाखौहाय जोङो लाफुरायबाय आरो बेबायदि जायो जेब्ला जों धोरोमनि खामानि मावो गोबां निन्दि जानाय मुगै जानाय फैयो बै समनि जिसु ख्रिस्ट'नि जिथुनिखि सेलाफ्राबो बेबायदिनो जादोंमोन उल्था क्रुसाव होजादों सोरबा दोगथाब जानो नागिरदों सोरबा जंजों सुजादों जिसुनि सेलाफ्राबो जोङो मोजाङै सोरगो रायजो मोनहैया दलद दलद जोङो थांगोन नामा बेबायदि प्रार्थना बिनायजोंनो जों दलद थांगोन नामा जों सोरगोआव दलद दलद गाखोलांनो मोनगोन नामा अनजाग्राफोर मोना नोंनि दुखुआव आं नायनांगोन नोङो बहाबा खैफोद जानायाव जों थाखा फैसा होनो हायाखै नाथाय नोंनि दुखुआवहाय आं बेमार जानायाव थांना फंसेबो प्रार्थना बिनानै होनांगोन न'खराव गथ'फ्रा दुस्थ' जादों सोरबा माबा जादों जों बेखौ बुंहैनांगोन आरो जोङो बेबायदिसो सोलायहोनो हागोन अनजाग्राफोर खिन्थु जों हाया बेबायदि नङाब्ला जों धोरोमनि खामानिया बेबायदिसो गाव गावनि सिखौ सुग्राफोर बोर होजाग्रा बिसोरहा जिउनि बिफांफोर मोननो आरो नोगोराव दुवारजों हाबनो मोन्थाय दङ जायफ्रा गाव गावनि सिखौ सुनाय माखौ होनदों सिखौ सुनाया पाप सिकार साक्रामेन्ट ना जों पाप सिकार लायो ना लाया जों पाप सिकार साक्रामेन्ट लानाय जों गावनि सिफोरखौ जोङो सुयो बेबायदिनो माने बेयाव बुंदों नै गावनि सिफोरखौ सुग्राफ्रा बोर होजाग्रानो बेनिखायनो पाप सिकार साक्रामेन्ट लानानै जों गाव गावनि सिफोरखौ सुनांगौ अनजाग्राफोर बेयाव आं जिसु जायनि आर्फखौ गाज्रिफोरनि साखिनि थाखाय नोंजों थुनहरदों आंनो दाबिदनि रोदा आरो जोलै गोजों फुंनि हाथरखिनो नायदो आं जिसुआनो बे गासै खामानिखौ बिनिनो रोदानो आफा इसोरानो रोदा बा अनजाग्राफोर जों सानानै नायदो बे बाइबेला जोंनि थाखाय गुबै इसोरनि गोथां राव आरो जोङो फैदो बेबायदिनो जों बे 13 थारिख सानखौबो मानिफैनायजों जों बे फंबाय दैमालुनि बेबायदि बोसोनफोरजों आरोबाव जों गोसो सोलायहोनि आरो इसोराबो सम होबावोबा जों बेबायदिनो फैगोन आरो आं दिनै ओरैबायदि भाग्यबानबावसो दिनै फंबाया जायनिखि बे गाइखेरनि माबाखौ जोंनो राननानै होगोन बा माबायदि बुस्थुखौ जों लांनो फैखो आं गोनो गोथो जादों जोंना खमलाबो 15 जनसो ओंखारदोंमोन नाथाय आङो गोनो गोथो जानायखाय आं गारिखौ केन्सेल खालामबाय मानो होनबा गारिखौ गंनै हमनानै जुदि मानसिफ्रा बेवहाय मोनफैजोबाबा बे गारि रिजार्भनि भाराखौ सोर होगोन बेखायनो आं केन्सेल खालामनानै दायो जों 9 जन गारि गंसेयावल'सो जोङो फैबाय अनजाग्राफोर बेबो आइटामारिनि दैदेननाय आइटामारिनि सायख'नायसो अनजाग्राफोर बेवहाय गोबां दाब दाब जायगानिफ्राय मानगोनां फालकफोर दङ दैदेनगिरिफोर दङ आइ आफा बिदा फंबायफोर उन्दै उन्दै गथ'फोर जोंनि प्रसारिखा लोगोफोर थानो हागौ बे समाव आंनि बे बिबुंथि बुंनायावहाय गोबां गोरोन्थिया जाखागोन आरो निस्सय गोरोन्थिया जाबाय मानो होनबा फंबाया सासे डिग्रिधारि मानसि इसोरजों बे सानफ्रोमबो रायलायबाय थानाय मानसि खिन्थु जोंहा बेबायदि नङा जों अखा नायब्लानो मावनाय दांनाय बायदि बायदिजों जोङो गोदोयो समाव ना आरो जोङो समावहाय जोङो बेबायदि स्टाडिबो खालामनो हाया आरो जोङो बैसोजों लोगोसे गोबां माने किसुमान सौथुनायफोरबो फैयो माबा मोनसे बुंनो सानला माबा मोनसेसो फैयो दा बेयाव गोबां गोरोन्थि जाबाय अननानै आं बयखौबो आथिं हमनानै आखाइ खबजोबनानै निमाहा बिहरो बयखौबो जे जिसुआ बाख्नाय जाथों।